खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय आरोबाव गोग्गाथाव बाथ्राया बेनोदि बर' हारिया दासिमाव गेलेनाय बिथिङावबो उन जाना थायाखै। मख'नो गोनां बाथ्राया बेनोदि 4 आरो 5 नभेम्बर खालारखालि गुवाहाटि नोगोरनि देशबाक्ता थुरुन्डाम फुकन इनडुर स्टेडियामाव जानाय 5थि अल आसाम सेसनखाय स्टुडिय' काराटे चेम्पियनशिप 2023 जानानै थांनायाव चिरां जिल्लानि बिजनी बलामगुरि काराटे एकाडेमिनिफ्राय ब्रिंकोल नार्जारिया सनानि मेडेल, अनिल बर'आ ब्रन्ज मेडेल आरो गोमसार नार्जारियाबो ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों। चिरां जिल्ला स्पर्टस एस'सिएशननि कच बिरदाव ब्रह्मनि दैदेननायाव। नैथि रादाबाव दं पान्जाबाव चाइनानि ड्रन बोखांनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला मैया पान्जाबनि अमृतसराव गंसे चाइनायाव बानायनाय ड्रन बोखांनो मोन्दों। बे ड्रनखौ BSF आरो पान्जाबनि पुलिसफोर लोगो नांनानै अमृतसरनि नेस्टा गामिनिफ्राय बोखांनो हादों होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाया गोख्रोंसिन आरो गिथावसिन महर लागासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला गाजानि हस्पिटालफोराव मोब्लिब आरो नेटवार्क कानेक्सननि जेंना जानायनि थाखाय गोबां बेरामि आरो दावहायाव जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनायाव गेदेर जेंना सोमजिदों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला हुआ फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा गाजा नोगोरनि हस्पिटालफोरजों नेटवार्क कानेक्सननि जेंना नुजानायनि थाखाय मोजाङै खौरां लानो हायाखै होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि दिनैसिमाव इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहायाव पेलेस्टाइननि थैनाय सुबुंनि अनजिमाया सा 1078निबो बारा जाबाय आरो इजराइलनि थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया सा 1400 जाबाय होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गआ मोजाङै मोजां हामनानै देहा फाहामसालिनिफ्राय गबोबाय। खौरां मोननाय बादिब्ला मुंदांखा आसामनि देंखोगिरि जुबिन गार्गआ सानब्रै गोलाव सम गोब्राब लोमजानानै दंमोन आरो गुवाहाटीनि नेम केयार हस्पिटालाव देहा फाहामजागासिनो दंमोन। नाथाय मैया रबिबारखालि हस्पिटालनिफ्राय उदां जाबाय। मख'नो गोनां बाथ्रा दि गोबां माखासे खौरां बिजोंफोराव जुबिन गार्गनि माखासे प्रग्रामफोरा केन्सेल जानो हासिगौ होननानै फोसावदोंमोनब्लाबो बिथां जुबिन गार्गआ गावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोसावनानै बुंदों दि आंनि प्रग्रामफोरा मोनसेबो केन्सेल जायाखै आरो आं गासैखौबो थि अक्ट'आवनो मावफुंजोबगोन होननानै खोथा होदों। बाथि रादाबाव दं गुवाहाटीनि मोनसे बिल्डिंआव सासे सिख्लानि गोथै सह' बोखांनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे जिउ गोमानाय सिख्लानि मुङा अनजु दर्जी आरो बियो बकाजाननिफ्राय फैनायमोन आरो गावनि फिसाय मनिखानजों थायोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया रबिबारखालि बिल्डिंनि बिगुमाया बिल्डिंनि फ्लेटआव नायगिदिंहैनाय समाव गेसाव मोनामनाय मोननानै पुलिसनो खौरां हरदों आरो अनजु दर्जीनि ससे सेवनाय गोथै देहाखौ गावनि बिसिनायाव बोखांनो हादों आरो जिएमसिएचआव पस्टमर्टेमनि थाखाय आनजाद नायनो दैथायहरदों होनना मिथिनो मोन्दों। दासिमाव दायनिगिरिया खारखोमानानै दं आरो मबाइलफोरखौबो सुइच अफ खालामना लादों। न'खरनि मानसिफ्रा मनिखानखौबो बुथारनानै दोनदों होनना दाबि खालामदों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।